जुनानै हासुयो आं दासिमबो नै सेंग्राफोर बे खायफा खायफा सेंग्राफोरा मानो जुनानै हासुयो आं दासिमबो मिथिना रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का मोनाखै आरोना आं सानबाय थायो बिसिनाव मा बुस्थु दं होननानै आंथ' सानो बिसिनाव गैखाया बे बुस्थुआ थानांगौ बेनिखायनो बिसोरो बिदि हासुयो जानांगौ तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं सल'फोरनो बर' सिख्ला सासेया मारै मिथिना मोनाखैना हौवाफोरा मानो जना हासुयो लोगोफोर बा जोबोद मोजां लोगोफोर साइकोलॉजी जोबोद रोंगौ बे सिख्लाया लोगोफोर जना हासुबानो माबाया थाया होनदो लोगोफोर बे सिख्लाया बुंदो जना हासुबाथाय माने हिनजाव हौवा नङा आरोना जाय हौवा मानसिया जुदि जना हासुयो बेयो हिनजाव होननानै बुंदो लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे सिख्लानि बुंनायनि सोमोन्दै मा बुंनो लोगो बे सिख्लाखौ लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर